2 अक्ट'बर 2022 मायथाइनि दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती सान बे सानखालिनो जों बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङाव आन्दलन खालामनानै जायफोर मुंख्लं जालांदोंमोन जोंनि अरां हालामनिफ्रायबो सा 6 बर' सुबुङा मुंख्लं जालांदोंमोन बिथांमोननि गोसोखांथियाव अरां दख'र बर' फरायसा आफादा फुटबल बादायनाय बे टुर्नामेन्टखौ होबोदों थांनाय 2019 मायथाइनिफ्राय होबोदों नैबे नैथि खेब गेजेराव करुना महामारिनि थाखाय जों खुंनो हायाखैमोन देग्लाय आरो नैबे बड'लेण्ड टुर्नामेन्टखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि जितु मुंख्लंफोरनि मुङाव होनाय टुर्नामेन्टखौ जों खुंफिननो लाबाय दा बेयो दिनैनिफ्राय जागायदों बेवहाय अरां हालामनि आलारि क्लाब आरो रौता हालामनि गियानोदय क्लाबा बाहागो लादों दिनै जागायजेनबाय दिनैनि सानाव जोङो मुंख्लं बावनाय हाबाफारि लाबाय मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव जिहेतु जों नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ होदों बे मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां लहित चन्द्र बर'आ जागायदोंमोन बिनिफ्राय गान्धी जयन्तीनि मुङाव जिथु बिबार बावनाय महात्मा गान्धीनि मुङाव बिबार बावनायखौ अरां गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजय शंकर बसुमतारी बिथाङा बावजेनदोंमोन लोगोसेयैनो बड'फानि मुङाव बिबार बावनायखौ अरां पुलिस थानानि असि बिथां गबिन्द्र राभा बिथाङा बावजेनदोंमोन दिनै जों जागायबाय मोजाङैनो आरो नैबे फुटबल बादायनाय बे बादायनाय हाबाफारिखौ अल आसाम फुटबल एस'सिएशननि लेङाइ नेहाथारि बिथां तुलिल दैमारि बिथाङा जागायबाय जों मिजिं थिदों फुटबल गेलेनायनि गेजेरजों मुंख्लंफोरखौ गोसोखांनाय लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ जों गेलेनाय बिथिङाव माबोरै थुलुंगा होनो हागोन जौगाहोनो हागोन जों बेखौ नाजादों आरो जों मिजिं थिदों बे गेलेनायनि गेजेरजों गासिबो हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनाय बिनि बागै जों खामानि मावलांनो हागोन बेखौ नोजोर होनानैनो दिनै जों नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ जों जागायदों जोंनि बे फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाला 14 अक्ट'बराव जोबथाहैगोन बेखौ जों मोजाङै जाफुंहोनो हागोन होननानै आसा खालामदों जोंनि बे फुटबल टुर्नामेन्टआव जायफोरा बाहागो लादों बिथांमोनखौ जों गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावदों आरो रायजो राजाफ्राबो जोंनि बे फुटबल टुर्नामेन्टखौ मोजाङै जाफुंसार होगोन इयुनाव बे फुटबल टुर्नामेन्टखौ मोजांनिफ्राय मोजांसिन जों खुंलांगोन जों बेखौ मिजिं लाखिदों दा जोंनि माखासे गोबां लाइमोनफोरा गेलेनायाव मुखुब जायाबालानो लोंनाय जानाय फेग्रा मुवा बाहायनायखौ जों बांसिन नुनो मोन्दों दा बे बेलायाव नोंथाङा सासे गागि सुबुं जानानै मा खावलायगोन बिथांमोनखौ आङो खावलायनो लुबैदों नंगौ थारैनो दुखु गोनां जोंनि लाइमोनफ्रा जोंनि आथिखालनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा गेलेनाय हुदा फरायनाय हुदा बेफोरखौ दोनथ'नानै लोंनाय जानाय गाज्रि मुवा लोंनाय जानायाव मुखुब जानानै दं बे जोंनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना बेखौ जों माबोरै डाइभार्ट खालामनो हागोन माबोरै जों बिथांमोनखौ गेलेनाय बिथिंजों फरायनाय बिथिंजों माबोरै जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो हागोन बिनिनो बे मोनसे हाबाफारि होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ दिनै जेब्लानाखि गेलेनाय बेखौ नायनो थाखाय बा गेलेनायाव बाहागो लानो थाखाय लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा फैगोन जों आसा खालामदों बैफोर लाइमोनफ्राबो एसेब्लाबो जोंनि फारसे आवगायबोगोन गेलेनो आवगायबोगोन फरायनो आवगायबोगोन मोजां समाज दानायाव हेफाजाब खालामगोन आं मिजिंथिदों दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती दा बेजों लोब्बा लाखिनानै दिनै खुंगा नैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि फुटबल टुर्नामेन्ट नैबेखौ जों दिनैनिफ्राय जागायबाय दा बेयो जागायनायावहाय जोंहा गेलेगिरि हिसाबै अरां हालामनि आलारि क्लाब आरो बिनि हेंथायै गियानोदय क्लाबा दिनै अपेनिंआवहाय बाहागो लादों दा नैबे बिथिङावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंनाय जादों टटेल रेभलिउसननि बाथ्रा बर' हारिखौ गेरेमसा
माहारि हिसाबै गायसननो थाखाय टटेल रेभलिउसननि बाथ्रा फारफ्रोमबो बिथिंथिं जोंनि माहारिया जौगानांगौनि थाखाय फारफ्रोमबो बिथिंथिं सांग्रांथि जानो खावलायदों। दा बे हिसाबै जोङो दिनै सोलोंथाइ बिथिंथिं जौगानायनि फारसे खामानि मावनायजों लोगोसे जोङो दिनै गेलेनाय बिथिङावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बिखेखকৈ जोंनि अरां दख'रा हिसाबै जोंनि ओनसोलावबो गेलेनाय बिथिङावहाय एसे जौगालांथों बा डेभेलप जाथों बेखौ नोजोर होनानै जे मोनसे बड'लेण्ड मुंख्लंफोरनि गोसोखांथियावहाय फुटबल गेलेनाय बादायलायनायखौ दिनैनिफ्राय होनाय जादों। दा बेखौ गिबियावहाय जागायदोंमोन बड'लेण्ड मुंख्लंनि नामाव जागायनाया 2019 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन गिबियै गेजेरावहाय 2 बोसोर गेप्स थादों। बियो महामारि COVID-19नि माखासे थासारिनि थाखाय जोङो बन्द दोनथ'नाय जादों। दा दिनै बे थासारिया मोजां जानायनि उनावहाय देग्लाय जोङो नैथि खेबनि थाखाय जोङो बड'लेण्ड मार्टियार फुटबल ट्रफि बेखौ जोङो जागायफिनबाय बा दिनैनिफ्राय जोङो अपेनिं खालामनानै जोङो मोजाङै मोजां जालांबाय थायोब्ला जोङो 16 अक्ट'बरावहाय जोङो फाइनाल गेमखौ लाहैनो होननानै सानदों। देरहागिरि बिथांमोननो मा बान्थाखौ देरहागिरि बिथांमोननो जोङो थांनाय समफोरावहाय बेबायदि एसेबां माबा खालामनो हायाखैमोन। दिनैनि समावहाय बिदि बांद्राय जोङो नांगौ रोखोमनि माबा बान्थाखौ होनो हायाखैब्लाबो जों एसे सिगांफोरनिसाय जों एसे देग्लाय मोजां रोखोमनि बान्थाखौ होनो नागिरदों। देरहानाय हान्जानो 20,000 लोगोसे ट्रफि आरो जाय रानार्स आप बिथांमोननो 15,000 उइथ ट्रफि। गेलेनाय बिथिङाव जौगानो थाखाय नोंथांमोननि दख'रानिफ्राय बेबायदि जुनिया एक्सट्रा हाबाफारिफोर लानाय जागोन नामा फैबाय थानाय समाव? गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखायथ' नैबे जिथुनिखि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। जिथुनिखि आन्डार 13 फुटबल नैबेखौ होनाय जायो। दा बेयावहायबो जोङो बाहागो लानाय जायो दख'रा आफाद हिसाबै। उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो माबायदिहाय जोङो नैबे गेलेनाय फारसे डेभेलप खालामनो हायो बा जौगाहोनो हायो बेनि सायावहाय हाबाफारि लानाय जादों। आरो इयुनावबो जोङो बेबायदिनो जोङो दख'रा आफाद हिसाबै नैबे जोलुर गेलेनायफोरखौ जोङो कचिं होनायनि गेजेरजों दख'रा आफाद हिसाबै जोङो गेलेनाय बिथिङावहाय एसे डेभेलप खालामनो नाजागोन। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।